आनैफोर जावाइफोर जों आलासि जानो फैनायमोन दा ओजोंहाय न'आव इसोरनि अननायाव मोजाङै मोनफादो दाबो मोजाङै मोनफादो जाबाय दा आबौ दा दे गोजोनथों आयौ गिबियावनो खुलुमबाय लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों दिनैनि भिडिअआ माने आं दाखालि बावैदि माबा भिडिअ बानायदोंमोन ना मोनसे पार्सेलनि आनबक्सिं भिडिअ बानायदोंमोन ओमफ्राय बेयावहाय मानसिफोरा आंखौ बुंहरदोंमोन आरोना आबौआ ड्रेसखौ गाननानै देखायनायब्ला मोजां जागौमोन ड्रेस गाननायखौ नायगौमोन ओरै होननानै बुंहरदोंमोन ना ओमफ्रायो आङो ड्रेसखौ गाननानै देखायगौमोन ओमफ्राय ड्रेसखौ सुवाखैदि आङो सुयि ड्रेसफोरखौ बिराद गाननो बायो बिनिखायनो ड्रेसखौ आं गाननानै देखायासै ओमफ्राय आरो ड्रेसआबो एसे गिदिर मानि ना बेखौ सुख्रेबनांगौ एसे ओमफ्राय सुख्रेबनांगौखाय आङो आरो बिदि जांलाब जांथाब गानबाथ' मोजां नुखानाय नङाना बिनिखायनो ओइ नांगौबा आङो सुख्रेबनानै गाननानै देखायसिगोन होननानै गाननानै देखायाखैमोन आरो ओमफ्राय आङो दाखालिदि न'आव थांदोंमोन ओमफ्राय न'आव थांनाय समावहाय आंना मेसिनाबो गाज्रि जाना दं बि ओमफ्राय जोंहा बिनानावनि मेसिनाव सुख्रेबखानोसै होननानै आङो लांफाबाय आरोना मबाइल केयाव दोनना रायलायनो र' गिलिर जादों लांफाखाबाय ओमफ्राय लांफानानै बेयावनो सुख्रेबबाय ओमफ्राय सुख्रेबनानै बेयावनो गानबाय आरो आङो ड्रेसखौ ओमफ्राय दाना जायफोरा बे आंनि ड्रेस गाननाय भिडिअखौ नायनो होननानै बुंदोंमोन नायलांदो अब्लालाय आङो देखायलांसै बे न'आव गानाखैदि आङो बै न'आवसो गानदोंमोन आरो ओमफ्रायो बे ड्रेसआ आंजों समायखोना समायासै आंथ' गाननानै देखायसिगोन ना समायखोना समायासै कमेन्टआव लिरनानै खोन्थाहरबानो जाबाय ड्रेसआलाय जोबोर गाननो मोजां आरोना कटननि ना थान्दा गाननो मोजां ओमफ्राय रङा एसे माबा आरोना एसे पातला माबानिया सायाव गानग्रानिया सिङाव गानग्रायाथ' रेड कालार ना बेलाय दाथियानो ओमफ्राय सायाव गानग्राया एसे पातला अब्लाबो माबायाखै रं खाराखै रं खाराबानो जेबो नङाना पातलाबाबो आयु आखाया थोर मावसिथुलै आंना गिलिर मानिना बियो आंना माबाया स्टेना गिलिर मानि बारा थिखांनो हागौलाया मोजां मावदों लासै आं गस्ला गोदानखौ गाननानै देखायबाय गानना देखाय होननानै बुंहरसोनायखाय गानना देखायबाय ओमफ्राय आरो साननैसोनि सिगाङाव आरो मोनसे गस्लानि बेबो गोदानानो बेनिबो ब्लग बानायदोंमोन ना ओमफ्राय बेखौबो गानना देखाय होननानै बुंहरदोंमोन नाथायबा आङो बे गांसेखौ गाननानै देखायनो हायासै माने बे गस्लाखौ सुगासिनोसो दं सुनायाथ' जाबायमोन जानाया अब्लाबो एसे गोलावद्राय जानायखाय आङो बेखौ हास' होदों आरोना ओमफ्राय मोनफैथ'वाखै आंनि आखायाव बिनिखायनो आं बेखौ गाननानै देखायनो हायासै ओमफ्राय बे गांसेखौनो गाननानै देखायबाय बैखौ आं बहाबा ब्लगफोराव गाननोसै ओमफ्रायो बेबायदि गस्लाफोरखौ आब'आ बहा गानो होननाबो कुइसन खालामदोंमोन माने आं बेफोरबायदि गस्लाफोरखौ बांसिन बेरायनो थांनाय ओमफ्राय डक्टरफोरनियाव थांनाय माने बेफोराव बांसिन गाननाय जायो आरोना ओमफ्रायो आंना गस्ला गोदान गाननानै देखायनाय ब्लगा बेखिनियावनो जोब्बायमोन ओमफ्राय दायो जोंहानाव दाखालि बावै आइनि फेमिलि
आलासि जानो फैदोंमोन आंबो थांनाय समावहाय ओमफ्राय बिसोरखौ एसे भिडिअ बानायदोंमोन आरोना आङो मेम'रिनि थाखाय होननानै ओरैनोथ' जेबो गैया मेम'रिनि थाखायल' ओमफ्राय बेखौबो आङो बे भिडिअआवनो एसे दाजाबदेरनानै होलांसै माने गस्ला गोदान गाननानै देखायनाय ओमफ्रायो आलासिफोर फैनाय बेखिनि रायलायनो रोंलायलायलांला आरो आङो आलासि फैनाय बिसोरखौ बुंनो रोङा जाजोब्बाय आङो जिखिजाया देखायलांसै सोर सोर आलासि फैदोंमोन जोंहानावहाय नायलांदो लोगोफोर दिनैनि ब्लगा एसे बेलेग जाबाय माने आङो बे ब्लगा सानसेयावनो लानाय नङामोन सानथामनि दङ बे ब्लगा ओमफ्राय नैबे दाउआ जोंहा आदैलाहानि माबा दाउ फाराम आरोना बियो जोंहा आइनि बिनानावनि फिसाला आइनि असे बिनानावाबो बे मोनसे गामियावनो हाबा जाफैदों नालाय ओमफ्राय बेसा बेबायदि दाउ फिसिदों आरोना ओमफ्राय जोंहाबो दाउ फिसिनो होननानै न' बानायदोंमोन ना बेबायदि फिसिनो थाखायनो बेबायदि दाउ फिसिनो थाखायनो न' बानायदों आरोना आं फेमिलि भिडिअ बानायनायाव खोन्थादोंमोन ना मोजाङानो ना माबा मास मोनसेयाव 6,000 मोनोनो मेरला आरोना बेसेनिब्लाबो ओरैनो थास्लायस्लाय ओमफ्राय नै आलासिफोरा बिसोरनो नै बियो आनैनि फिसाला आनैया लायबोयो गस्ला ब्लाउस गुफुर गाननाया जा समायनाखा मालाय थेलेबलेबनो ओमफ्राय नै बियो आदै जोंहा आइनि बिनानाव जायो सोमोन्दोआवहाय ओमफ्राय नै बिसोरबो गासैबो आइनिनो फेमिलि गोनजा आरोना माने जोंहाया माबानि नालाय अरां माबानि आवनाजुलिनि नोंसाया बबेनि होननाबो सोंहरदोंमोन ना जोंहाया अरां आवनाजुलिनि ओमफ्राय बिसोरो अरां खरखाबारिनि बै आदैया नैबे आरनाय गोजा लानाया बेबो आवनाजुलिनि ओमफ्राय अरां खरखाबारियाव हाबा जाहैबाय ओमफ्राय दिनै आलासि जानो फैदों जोंहानावहाय जमानो आलासिफोरनो ओमफ्राय मा जाहोखो एसे नायदो नै बेखिनियानो जेबोथ' गैया ओरैनो सिम्पोल आरोना बे खुरैयाव थानाया सबायदो दाउदो ओमफ्राय नै बियो सबायसो जालांलायलांबाय बियो दाउजों आलुजों भाजा ओमफ्राय बै प्लेट गुफुरनियाव अमा बेदरजों आलुजोंमोन आरो ओमफ्राय लेस्रा फ्राय बेखिनियानो अनुस गोथाव नंगौना नङा नंगौ आदैयालाय माबायदि मोनदों गोथाव मोनदों ना मोनाखै गोथाव आबैयालाय आबैया गोथावना आरो बे सासे आबैया आनैयालाय मेगना जोंबाय आरोना नोंसोरियान दासनो बिलाय नोंखौ दासनो दे हाय दे हाय आं बिराद गोलोमदोंना दिथि नायदो इथि होरो हा नोंनो आइस मिनिनाया आया गिसि सिबना होग्रा दे जुम्मा होला दे जुम्मा आलासिफोरा थांनाय समाव मोनसे जमा फट' लाबाय आरो खाम मैगं जाखांनानै ओमफ्राय खाम मैगं जाखांनाथ' गय जायो नालाय ओमफ्राय नाय गासैनिबो खुगायानो एसे मावफ्रामजोबदों गासैबो गय जादोंमोन नामाथाय खुगायानो मावजोबदों आरोना ओरैनो मेम'रि जानानै थाथोंसै होननानै लादों बेखौ बै आइनि खाथियाव थानाय आइनि बिनानाव असे बिनानाव नै एखेखाना एसे महराबो ओमफ्राय थांसै समाव आलासिफोरा एसे बिदाय लाबाय बिदाय लानायखौबो एसे भिडिअ लाबाय आरो दिनैनि ब्लगा बेखिनियानोसै लोगोफोरनि आलासिफोराबो थांनो ओंखारबाय ओमफ्राय बे ब्लगखौ बारा बुजियासै जानो हागौ खोमा सोरबा सोरबि
सानसेयावनो बानायनाय नङा दे ओरैनो ससे बानायनानै आङो मेम'रि जानानै थाथोंसै होनना ओरैनो प्लास खालामजोबनानै एडिट खालामनानै होदोंमोन आरो बेयावहाय बबेबा समाव जोंहानि न'आवहाय दंहैयो भिडिअ'आ आरो बबेबा समावहाय न'आव दङ बेफोरदि उल्था उल्थि जाजोब्बाय आरोना ओमफ्राय आङो ब्लगखौबो बेखिनियावनो फोजोबनोसै लोगोफोर जुदि आंनि ब्लगखौ नायनानै बुजियाखैब्ला कमेन्टआव सोंहरब्लानो जाबाय आङो लिरनानैब्लाबो रिप्लाय हरगोन लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै दाना जायफोरा आंनि बे भिडिअ'खौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव माहाय गोदान भिडिअ' लानानै फैलायनोसै जावायफोर जों आलासि जानो फैनायमोन दा ओजोंहाय न'आव इसोरनि अननायाव मोजाङै मोनफादो दाबो मोजाङै मोनफादो जाबाय दा आबौ दा दे गोजोनथों माबानिसो जाबाय भिडिअ'खौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला भिडिअ'खौ लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो बाय बाय लोगोफोर